गिबियावनो आं नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं अननाय आरो हामलायथिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। नंगौ आं दिनै गोबाव समनिफ्रायनो आङो रावजोंबो दलाव बा रावजोंबो आङो माबायाव गैयामोन, खिन्थु रायजो राजाफ्राथ' नुखादों आंखौ जेब्लानाखि दाख्लैनि एमएलए इलेक्सन जादोंमोन, बे एमएलए इलेक्सनावबो आङो सासे केन्डिडेट इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट हिसाबै आं नुजादोंमोन। खिन्थु खाफाल गाज्रि जेननानै थांबाय। अब्लाबो दिनै जाय बिथांमोना सोंदों रायजो राजानि खामानि मावनायाव गोबां सम नुदोंमोन होननानै, नंगौ आं रायजो राजानि थाखाय गोबां खामानि आं मावनो गोसो आरो आं मावलांबाय थागोन थैजासिमाव। आंनि ससियेल वार्कार खामानि मावनाया थाबाय थागोन। दिनै आङो बिपिएफ दलाव आं मानि थाखाय फैदों बिनि माखासे खारन दङ आरो जाहोन दं। दिनै बेनो जाहैबाय, दिनै आङो गोबां मानसिफ्रा आंखौ कुइसन खालामदों आरो फन खालामनानैबो बुंहरबाय, दिनै नोङो मानो रुलिं गभर्नमेन्टआव दङ बेयाव हाबा बादिनो मानो बिपिएफ दलाव थांखो होननानै। दिनै आङो बिनि एन्सारखौ आं दिनै फंनैसोबाबो आं दिनै होगोन। दिनै आङो नंगौ आङो रुलिं गभर्नमेन्ट बा बबेबा सरकारखौबो आं बखिनो थाङा। दिनै जि सरकारा दानि रुलिं गभर्नमेन्ट सरकार, बे सरकारा दिनै 5 बोसोर 3 बोसोर थांबाय। खिन्थु निउसनि गेजेरजों बिथां सारमोना बुंदोंमोन जे बिपिएफ दला 15 बोसोर सरकार सालायनायाव मावनो हायैखौ जोङो 5 बोसोरावनो जों मावफुंनानै होजोबगोन होननानै। नाथाय 3 बोसोराव बिथांमोननि जि खामानि मावनाय बेखौ जोङो नुनो मोनदों जेबो डेभेलपमेन्ट गैया होननानै। दिनै नंगौ खामानि मावदों मावनाया, खिन्थु माखासे बुस्थुआव बिपिएफनि जि खामानि आद्रा थानाय बा मावफ्रामनाय बेफोरबायदिखौ आं मावदों होननानै आं गोबां खोनादों आरो नुदोंबो। दिनै गोबां निउसनि गेजेरजों जेब्लानाखि बिटिसि इलेक्सन सरकार दायै समाव बिथांमोना बुंदोंमोन जे गोरिब गुन्द्रानो जोङो न' हाबनानै माबा मोनसे अनसुंथाइ होगोन। दिनै गोबां मानसिनि सिगाङाव निउसाव बुंदोंमोन जे जोङो बिमा माहारिफोरनो बिदिनो माबा मोनसे जोङो राहा लामा दिन्थिना होगोन होननानै। दिनै जोङो सासे मानसिखौबो जोङो होनायनि जोङो एरियायाव, आं दस्रा एरियायाव बुंनो थाङा, खिन्थु जोंनि एरियायाव जोंनि बामोनगाव जि चिरां 13 समस्ति, बे 13 समस्तियाव आं दिनैसिमाव आं हैनाय नुवाखै। खिन्थु दस्रायाव होदों होआखै आं बेखौ मिथिया। खिन्थु बिथांमोननि जि दानि सरकार सोलिबाय थानाय, बे सरकार सोलिनाया निस्सय 5 बोसोरनि गेजेराव बियो गोग्लैसिगोन होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला बेयो आंनि बाथ्रा बुंनाय नङा। दिनै रायजो राजानि गामि एरियायाव ओनसोलफ्राव दिनै आं गोबां प्रग्राम खालामो, बैसागु प्रग्राम, बल खेला, फुटबल खेला, बेफोरबायदियाव आङो थांनानै दिनै आङो प्रग्राम खालामहैयो। बेवहाय आङो गोबां पाब्लिकफोरनिफ्राय निउस मोनो। दिनै सोरबा लिडारनि सिगाङाव सोरबा गैयै मानसिया थाङो माबा मोनसे अनसुंथाइ बिनो थाखाय, दिनै सैमा बायदि बाहायहरो। दिनै लिडारा सोर? लिडारा पाब्लिकफोरनि लिडार। दिनै लिडारखौ मानो बानायो? सोर बानायो? दिनै लिडारखौ सासे पाब्लिक गैयै मानसियासो दिनै लिडार थिसनहरो। दिनै लिडारखौ पाब्लिकआ लिडार होननानै गनायखायो, खिन्थु पाब्लिकखौ दिनै लिडारा लिडार होननानैबो दिनै सनमान होफिननो रोंनांगोन। मानो होनना बुङोब्ला सोरबा गैयै मानसियासो सोरबा लिडारखौ थिसनहरो। बेनि थाखायनो जाय दानि सरकारनि रुलिं गभर्नमेन्ट सरकारनि लिडारफोरखौ आं हामजानाय मोनाखै आरो बे सरकारा 5 बोसोरनि उनाव गोग्लैगोन होननानै आं सानो। दिनै हाग्रामा सारनि जि खामानि मावनाय 15 बोसोराव, दिनै गोबां निउसाव जों नुनो मोनो हाग्रामा सारनि जि खामानि मावनाय बेयो सिम्बल मोनसेबो गैया होननानै। दिनै सोर बुंदों गैया होननानै? दिनै सोरनि मावनायाव जों थाबायगासिनो दं? सोरनि स्कुल लुनायाव जोङो दिनै फरायगासिनो दं उन्दै गथ'फोर? सोरनि खामानि मावनायाव दिनै जोङो थाबायगासिनो दङ? सोरनि मावनायाव दिनै जोङो फरायगासिनो दं? डक्टर, हस्पिटाल, दिनै जों बुंनो थाङोब्ला गोबां रोखोमै जोङो मावनानै दिन्थिदों दिनै सारा। बिनि थाखायनो आं सारजों दिनै जिरायथ'नाय पार्टिब्लाबो दिनै आंनि साननायाव नेक्स्ट जि 2005 बा एमपि इलेक्सन, बे इलेक्सनाव निस्सय देरहाथारगोन आंनि मोनसे साननाय। आरो रायजो राजानि बिसिबां मानि आङो चिरां डिस्ट्रिक्टखौ आं गिदिङो, बे चिरां डिस्ट्रिक्टनि गिदिंनायाव आं निउस मोननाय बायदिब्ला बिपिएफजों फुल सापर्ट आरो निस्सय मोननैबो थांखियाव सहैथारगोन होननानै आं सानो। आरो मोनसे खोथाया बेनोबाव, दिनै आङो बिटिसिनि बड'लेण्ड टाइगार होननानै आङो
हाग्रामा सारखौ आं गनायना लायो आरो पाब्लिकफ्राबो अरायसम बिथांखौ बिदि नाम होननानै बुंनानै गाबज्रियो खिन्थु सारासो खोनायो ना खोनाया बेखौ आं मिथिया खिन्थु आंनि खोमायाव आं खोनायो बिदि आं